गिबियावनो जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि सोरगोआरि जिउ सोलेरनि अराय आलो गोजोननि थाखाय आङो बे समाव आरज गाबदों। बिथांनि सोरगोआरि जिउमाया सोरगोआव अराय आलो गोजोनै थाथों। बिथांनि न'खरनिसिम आंनि गोथौ अननाय आरो सिबिनायखौ आं फोरमायहरदों। दिनै 25 बोसोर जाबाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि जि थैनाय सान फालिबोनाया, आरो बे गोलाव समाव बर' माहारिनिफ्राय लोगोसे जोंजों रायजो जानाय गोबां माहारिनि गेजेरनिफ्राय उदखारि हाबाफारिफोरखौ गैया खालामनो थाखाय एबसुआ गोबां खामानि मावबोदों। बर' हारिनि माखासे आफादफ्रा जयै गोबां खामानि मावबोदों। दा नैबे समाव आङो बेखौनो हास्थायगोन जे बर' हारियाव 100% गोजोना फैनांगौ, 100% सान्थिया फैनांगौ, स्टेबिलिटिया फैनांगौ, अब्ला जों दावगालांनो हागोन। आरो बर' माहारिनिफ्राय फैगौ 100 बोसोरनि थाखाय जाहाथे रावबो सेंग्राफ्रा लाइमोनफ्रा हाथियार दैया, जोङो सोलोंथायाव गोसो होयो, रांखान्थियाव गोसो होयो, समाज फोसाबनायाव गोसो होयो, साइन्स एन्ड टेक्न'लजियाव गोसो होयो। आङो बेखौनो खावलायगोन। मानोना दिनैनि मुलुगनि समाजा जोबोद जौगाबाय आरो बे जौगानायनि गुबै जाहोना सोलोंथाइ आरो रांखान्थि, बेफोरनि गेजेरजोंसो जौगानो हादों। दा नंखायनो नैबे समाव जों बयबो फरायसाफ्रा जोङो गोख्रोङै फरायनांगो, जोंनि लाइमोनफ्रा जोंनि समाजनि जों बयबो गोख्रोङै हाबा मावनांगो आरो माहारिखौ जौगानायाव अराय सम मदद खालामनांगो। आं बेखौनो हास्थायो। सार, उदखारिफोरखौ फोजोबनायनि राहा लायो, खिन्थु बेराफारसेथिं नायोबा जोंना समाजाबो सांग्रां जानांगोन। मानोना दिनै जोङो बयबो सांग्रांब्ला जोंनि माहारिनिफ्राय सोरबा सासे लाइमोनखौ खावना लांनानै बेबायदि खालामनो हानाय नङा। सासे सानैखौ जानो हागोन, खिन्थु बारा बुरजा खालामनो हानाय नङा। दा बेनिखायनो जों समाज हिसाबै गोख्रों आरो सांग्रां जानांगोन। अब्ला जों बेफोर जेंनानिफ्राय रैखाथि मोननो हागोन। आरो बेराफारसेथिं सरकारि भाबे किसुमान खामानि मावनांगोन। दा आसामाव गोदान सरकार फैनायनि उनाव बायदिसिना ड्राग्स, बेबायदि ट्राफिकिं खालामग्राफोरखौ हमनाय, साजा होनाय, बेफोरो सोलिबाय। आरो जोंबो बड'लेण्ड सरकारा मैया थांखि लादों जे जोंनि ओनसोलाव जिफोरो जुवा होनाय, मेला सेलाफ्राव जुवा बायदिसिना होनायफोरखौ जों बेन खालामबाय मैयानि इसि मिटिङाव। आरो फैगौ समाव सोरबाफोर जुदि फुजा कमिटिफ्रा जुवा होयोबा बिसोरो फुजा खुंनो पारमिसन मोननाय नङा। दा बिनि थाखायनो जोङो मोनसे स्ट्रिक्ट जानांगोन आरो अराय सम जोङो बे एन्टि ससियेल जिफोर खामानिफ्राय गोजानाव थानांगोन। मा होनदों? आङो बेस्ट अफ लाक होदों। बा जोंनि जायफोर लाइमोनफ्रा मेट्रिक आनजाद होदों बिथांमोना मोजाङैनो मोजां पास जाथों आरो इयुनाव साफा गोग्गो आरो गोख्रों साक्सेसफुल नोगोरारि जानो हाथों। आं बेनि थाखाय इसोरनि खाथियाव आरज गाबदों। गिबियावनो बिथांनि मुसुखाखौ गायसननाय जागोन। बेनि उनाव बिनि जि सामलाय आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों सावरायनानै बे पार्कखौ डेभेलप खालामनाय जागोन। Central Institute of Technology, Kokrajhar. Admission going on for the season 2021 and 2022. Programs offered of Diploma, B.Tech, B.Des, M.Tech and PhD. Facilities provided: best library in the Northeast, first facility, hostel, 24/7 internet, Wi-Fi and many more. 24/7 power and backup, digital classroom and best laboratories. More details, contact us on 7086187124. Our email is citadmission@cit.ac.in. Our website is admission.cit.ac.in. CIT alumnus are working in one of the best companies like Amazon, Baidu, Cognizant, Wipro, Infosys, Indian Oil, Erection, NSC, etc.